คำส่งรับเพิ่นในมาส่งเรื่องท้ายมาส่งเรื่องบาทนึงโอมาเลยบ่โอมาเนี่ยงามอะไรบ่ดีมื้อจังในเबेवहायคำส่งเรื่องआरोखिนะअर'नि हाबा दै एकदमबारे दिनैहाय हाबा अर'निया ओमफ्राय मा सङो दाउ देन्जार नुदों माथो दाउ एवगोन नों एवनो रोङो ना रोङाथाय नायनोसै ओमफ्राय नै आदा जों लागोनि इयो ओरैबायदि बेवहायनो सङो आरोखि ना ओंखामा ओमफ्राय नै आरो अमा बेदर आसामनिथ' नों सङो गोरोङानो एवगासिनो एसे एवगासिनो मालायफोरनि एवनायखौ फसायाने बिराद मोजां नों सङाखै मा खालामदों ला धुर मा खालामदों
मा खालामदों आइ बावहा आसाम ट्रेक्टर हगासिनो दङ नै आसाम ट्रेक्टर बयलार होख्लायगासिनो दं ने धुर माब्रै खबर सबर धुर ओमफ्राय आंनि लोगोआ नै बिराद मोजां आंनि लोगोआ बियो माने जों गोदोनिफ्रायनो लोगो आरोखि ना नै ओमफ्राय दारिया साननो हालायखाय 220थाल'खा 250 दं ए 250 थाखथि दं आरोखि ना दारिया ओमफ्राय नों हिनजाव लाबाय लायाखैरा दाबो लायाखै हाब दाबो दा नै बेयो लकेल ओमफ्राय लकेलजों लोगोसे थोआब्ला बयलारबो होगोन नै अर'नि हाबा ओमफ्राय दाउआ नै होख्लायगासिनो दं नै दाउ लकेल दा इयो आस्सा दे ओरैबायदि माहाजोनखा दिनैनि जाय हौवा गोदान बियो नै गय बागाना ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव खाख्लौ बागानबो दं नै जोगोनार बागान बे बागाना बे हौवा गोदाननि गोजा आरोना बैयावमोन गिर्जा गुदियावहाय ओमफ्राय दा बेवहाय बेस्रा मा खालामनो दुरबाहायखौ दैयानो होखारबाय दै होखारनायजों लोगोसे नैबे दुब्लिबारियाव बिथा खालामफैफिनबाय दा बेवहाय साबसिन जादों बेवहाय मानो होनोब्ला बिथाया बेजोंहायसो साबसिन मोनफैबाय आङो फ्रिनो ओमफ्राय औ सारिगिदिं बै साहानिबो ने बै साहानि बागानाबो आरोखि ना हनै जेनाखि जों बाइक दोनबोदों नैबे बागाना बे बागानाबो बे हौवा गोदाननिनो आरो बिराद मोजां गाव हारसिंल'सै दा ओरैबायदि आरोखि ना नै बान दंजोबो ओमफ्राय नै जोंहा गुमैया होख्लायगासिनो दं होख्लायगासिनो नै बेबो जोंहा आदा बादाया हनै जों लागोनि हिनजाव मोनबोना दुग्गा जालायबावखादों हनै